सफैबाय लेखा लानानै सिख्लाफ्रा पुरा खारफाजोबबाय नै आंजोंलाय माने आलफ्रेडा आंनि हासबेन्डनि लोगो नालाय सिगांनिफ्रायनो पुरा ब्लेक कब्रानिल' भिडिअ नुगासिनो दङ नङा होमबा आलफ्रेड ब्रादारनि जे ब्लेक कब्रानि सोमोन्दै जे जे फोरमायनाय बिनि मोनसे भाइरेल भिडिअ ओमफ्राय बेखौ गोबाङानो बायदि रोखोमै भिडिअ होगासिनो दं सोरबाया ब्रादारखौ सोंखारिदोंबो आरो सोरबाया बेबायदि बायदि रोखोम बुंलाबायगासिनो दं आरो दा बेखौ मालाय मा होनबावनो बिथांनाव डाइरेक्ट थांनानै भिडिअ खालामनानै सोंथारबाय बिनि सोमोन्दै बेथ' एसेबाबो खोन्थानानै होनांखागोन नाथाय बिनिनो क्लियारिफिकेसनखौहाय सासे आइजोआ लानानै फैबाय नोंथांमोनहा नायलांनो हागोन मा जादोंमोन दा बिथांनि बुंनाय बायदिबा आलफ्रेड ब्रादारजों आरो बे आइजोनि फिसायजोंहाय बेस्ट फ्रेन्ड होननानै बुंदों बिराद लोगोमोन दा बेयावहायनो दिनैहाय बे हलि मलि दाबायावहाय लोगो मोनलायनाय लोगो लोगो बे ब्लेक कब्रानि सोमोन्दै बे आइजोआ भिडिअ खालामदोंमोन बिथाङा इउटुबारखा बेहाबो इउटुब चेनेल दंखायो दा बे गावनि इउटुबावसो बियो आपल'ड होदों बे ब्लेक कब्रानि भिडिअखौ दा बिथाङा मा बुंदों मा होनदों आरो मा खारननि थाखाय बे जाथाया जानो मोनखो बेखौहाय नोंथांमोना बे सिख्लानि बा बे आइजोनि खुगानिफ्राय एसे मिथिनानै लादो अब्ला नोंथांमोनहा बुजिनो मोनगोन सोर गोरोन्थि आरो गोरोन्थिया मा बेखौहाय माबा भिडिअ नायना मिनिखांबाय आं भिडिअखौ नायनानै जोबोद इन्टारेस्टिं मोनथारदों नामा नोंसोरलाय मिनिखांबाय नामा नोंसोर भिडिअखौ नायनानै नांबाय थायो मा आपडेट जाखो सानना फाग्लासो दसेनो मा जायो माथो होनबावनो मानसिफोरखौलाय मालाय आंनि भिडिअसखौहाय ससेखौ खावनानै ससे हगारनानै मालाय बिराद भिउस मोननानै दंबावोसो आलफ्रेडनिफ्राय ब्लेक कब्राबो लाबोफायासै नामा आब' नाङालै आंनो ब्लेक कब्राखौ नाङा ब्लेक कब्राखौलाय मानो नांगौ आंलाय आं हौवा नङाना हौवाफोरनोसो नांगौ दा भिडिअआ डेन्जारमोनलै जोबोर मिनिबाय आं मिनिखागोन बयबो मिनिथाव खालामबाय नालाय अलप सादेन जादों आरोना लोगो मोनहैनानै माने आलफ्रेडा आंनि हासबेन्डनि लोगो नालाय सिगांनिफ्रायनो जोङो फेमिलिसो ट्रिप बेरायहैदोंमोन ओमफ्राय हलि मलि रेसर्टआवहाय बोरै हाबफैखो जोंबो फेमिलि बेदर अरखानानै जाबोनो होननानै दाना बेयावनो लोगो मोनबाय मालाय गावनि फुराना लोगोखौ लोगो मोनबाय भिडिअ खालामबाय आंहाबो हगारबाय डेन्जार मोजां माबा जाबाय ओमफ्राय जेबो नङा आं जेबो सानाखै मानो होनबा आंजों लोगोसे आंनि हासबेन्डआनो दंफायोमोन नालाय ओंखायनो जेबो सानाखै आं रिंकि एक्ट्रेस बादि नुथारो नोंखौ बयबो होनो आगै आंखौ रिंकि एक्ट्रेस बादि नुयो होननानै खिन्थु मिथिला सन्दुबि बिचुवाइ हाय आब' माबोरै दं आं मोजाङैनो दं आगै मोजाङैनो दङ माबादि भिडिअ जाखो आंनि मा होनो मिजिं गयारि आंनि भिडिअआव थांनानै नाय आगै आं मानि मैया बेलासियाव ब्लग भिडिअ होदोंमोन नालाय जोङो फेमिलि बेरायहैदोंमोन ना थ्रि कापोल बेरायहैदोंमोन जोङो जरा बोराय बुरि बेरायहैदोंमोन जोङो दाना बेयावनो आंनि हासबेन्डनि लोगो आलफ्रेडखौ लोगो मोनदों हलि मलि धाबायाव दा बेयावनो मोनसे फिसा भिडिअ लानाय जादों आङो ससे माने आंबो लोगो मोनफेराखैमोन नालाय मैया लोगो मोनबाय भिडिअ लाबाय दाना हनै माबा माबि होननानै
मानसिफ्रा दस्रा दस्रा सानगासिनो दं एनिवे आं जेबो साना मानोबा आंनि हिर'आनो आंजों लोगोसे